खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी उदालगुरि जिल्ला बिपिएफ दोलोनि गेदेर खहा बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलाव जयनिं जानायखौ जों बे समाव नुनो मोनगासिनो दं। फिन आरोबाव उदालगुरि बिपिएफ आइजो दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआव जयनिं जादों। नंगौ उदालगुरि जिल्ला बिपिएफ आइजो गांखंनि आफादगिरि पुर्णिमा नाथ आरो साइकिया सुबुरि प्राइमारि बिपिएफ आइजो गांखंनि आफादगिरि जुनुखा मोसाहारि बिथांमोना प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलाव जयन जादों। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौनो देरहासार खालामनानै फिन सरकाराव लाबोफिननो थाखाय बिसायख'थिनि सिगां इउपिपिएल दोलाव जयन जागासिनो थानायखौ जों बे समाव नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्ला बिपिएफ आइजो गांखंनि आफादगिरि पुर्णिमा नाथ आरो साइकिया सुबुरि प्राइमारिनि बिपिएफ आइजो गांखंनि आफादगिरि जुनुखा मोसाहारि बिथांमोनहा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौनो सरकाराव लाबोफिननो थाखाय जयनिं जाफैदों। जुनुखा मोसाहारि आं साइकिया सुबुरि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट बर्तमानाव नांगोलनि प्रेसिडेन्टमोन। सिगाङाव आं डिस्ट्रिक्टआवमोन डिस्ट्रिक्टनिफ्राय ब्लकआवहा जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मावबोदों। जोंनि दिनैनि बेयावहा जयन लाफैनायनि गुबै जाहोनानो जादों जों माने गोबां बोसोर थाबोबाय नांगोलाव बिथांमोननि माखासे आदर्श नेम नितिफोरा गोबां सोलायबाय होननानै आं साननानै लादों। माखासे बिथांमोननि सोरगिदिं थानाय माखासे मावथि बिथांमोननि माखासे बेबहार बादि बिथांमोननि माखासे साननाय हनायफोरखौ जोबोर आलादायैनो मोनबोनो मोनदों। दा सोलिबाय थानाय जिहेतु इउपिपिएल सरकार बिथांमोननि सायाव आंहा गोबां माने बाख्नायथाव माखासे हाबाफारिखौ नुनानै आंहा मोनसे गोसो गुदुं जानानै बिथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव सरकाराव लाबोफिननो आरो बिथांमोनखौ मोजां खामानि मावनायावहा थुलुंगा होबावनो आरो हेफाजाब होनो थाखाय होननानै आं गोसो गोरबोजों ओंखारबोदों। दिनैनिफ्राय आङो इउपिपिएलनि सासे मावथि हिसाबै जानानै गोसो गोरबोजों जिउ बाउसोमनानै जेसेबां हायो आंनिफ्राय फारसे आं खामानि मावलांगोन होननानै दिनै समायखिरा लाबाय होननानै आं रायजोनि सिगाङाव फोसावबाय। गोजोन्थों। नमस्कार, मैं आगते राजनीतिक सम्पूर्णभावे बिपिएफत प्रथমৰ পৰা प्राइमारिৰ পৰা ब्लकলৈ डिस्ट्रिक्टলৈ তাৰপিছত বৰ্তমানো মই ডিস্ট্ৰিক্ট প্ৰেচিডেণ্ট হিচাপে কৰ্মৰত পাৰ্টিৰ কাম কৰিছিলোঁ। কিন্তু পাৰ্টিৰ কিছুমান মানে ধৰক মেম্বাৰ চেয়াৰমেন তেওঁলোকৰ ব্যৱহাৰ তেওঁলোকৰ মানে আচৰণ বেয়া পায়। দল বেয়া পোৱা নাছিলোঁ, ভাদ্ৰামাছাৰো বেয়া নাছিলে, কিন্তু তেওঁলোকৰ কৰ্মগত যিবিলাক সৰু সৰু আছে তেওঁলোকৰ ব্যৱহাৰৰ কাৰণে মই আজি ইউপিপিএলত আহিবলৈ বাধ্য হৈছোঁ। আৰু ইউপিপিএলৰ যিখিনি মই কাম দেখিছোঁ তেওঁলোকক মই বহুত ভাল পাইছোঁ। ভাল পাই আজি মই ইউপিপিএলৰ দলত যোগদান কৰিব ওলাই গৈছোঁ।